हेलो खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बुंनो लादों जे आसामनि अरुणोदय स्किमआ थांनाय मार्चआव हाबदोंना हाबाखै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो पुरा क्लियारै फोरमायना होगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जागायनायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जोबजासिम नायब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन। आरो जागायनायनि सिगाङाव जे नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। आं बेबायदिनो नोंथांमोननो गोदान भिडिअ इम्पर्टेन्ट भिडिअ आरो निउसफोरखौ लाना फैबाय थायो। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। थांनाय मार्चआव आसामनि अरुणोदय स्किमनि फैसाया हाबदोंना हाबाखै होनना बुङोब्ला नोंथांमोननो आं क्लियारै बुंना होनो जे थांनाय मासआव अरुणोदय स्किमनि रां हाबनाय फैसानि माने नोंनि एकाउन्टनिफ्राय माने फैसा हाबोना अरुणोदय स्किमआव 830 रुपिस हाबो, बेनि माने SMS फैयाखै, रावहाबो फैयाखै। 830 रांनि SMS रावनोबो फैयाखै, बेंकनिफ्राय फैयाखै। मानोना बेनिखायनो बांसिन मानसिफ्रानो सानगासिनो दं जे आसामनि अरुणोदय स्किमनि फैसाया हाबाखै बे मासाव होननानै सानगासिनो दं। थांनाय मास, बे मास नङा थांनाय मास, बे मासाथ' दा एप्रिलनि 11 जादोंना थांनाय मासनि राङा हाबदोंना हाबाखै होनना बुङोब्ला हाबदों, खिन्थु SMS फैयाखै। हाबदों दै, खिन्थु SMS फैयाखै। सबनावबो हाबदों जाय बिथांमोना अरुणोदय स्किमनि रां मोनबाय थायो, मास मोनफ्रोमबो मोनबाय थायो, बिथांमोननि एकाउन्टआव हाबदों, खिन्थु SMS फैयाखै। जुदि नोंथाङा बेंकआव थांनानै जुदि चेक खालामना नायहैयोब्ला अब्ला नोंथाङा नुनो मोनगोन टेकनिकेल इसुनि थाखाय बेंकनिफ्राय माने रावनावबो SMS फैयाखै दै। ग्रामीण बेंक आरो स्टेट बेंक बे मोननैना बांसिनानो फैयाखै। इको बेंक बिसोरना फैदों आरोना, खिन्थु ग्रामीण बेंक, लांपि देहांगि बेंक थायोना, गामियारि बेंक आरो बे स्टेट बेंक बेफोरा माने SMS फैयाखै। नोंथांमोना जिंगासिनाङा आरो जाय बिथांमोना मिन्थियाखै बे भिडिअखौ शेयार खालामना हरबानो जाबाय, बिथांमोननो बुंहरब्लानो जाबाय आरोना। आरो फैनाय मासनिफ्राय बुंदों सरकारा 3,000 जागोन होननानै, मास मोनफ्रोमबो जायोना जाया बेखौ आं मिन्थिया, नाथाय बुंदों। लोगोफोर भिडिअ बिसोरनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय आरो नोंथांमोना बेखौ शेयार खालामना हो, जाय बिथांमोना गोसोआव हाबाखै होनना सानगासिनो दं बिथांमोननिसिम शेयार खालामना हरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअ बिसोरनोमोन। जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। जेब्लानो आपडेट गोदान फैगोन आं नोंथांमोननो गिबियैनो हरनो नाजागोन। अब्ला लोगोफोर बाय बाय।